खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 12 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जाबमुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोसोखौ उरां फारां मोनगोन। मावनो लानाय खामानिया आद्रा जानानै थागोन। समा एरैनो बारलांगोन। बृष राशि, फरायसाफोरनि थाखाय गाहाम सान। थांखियाव सहैनो हागोन। गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन। मिथुन राशि, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। ना बेदर जानायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। देहाखौ लोरबां मोननो हागौ। कर्कट राशि, फालांगि खालामग्राफोरनि थाखाय मोजां सम। गोबां आय जासोगोन। रां रुफा आरजिनानै लानो हागोन। सिंह राशि, गोसोखौ लोरबां मोनगोन। गोबाव समनि जाथायखौ गोसोखांनानै दुखु जागोन। लोगोफोरजों सम बारहोयोब्ला मोजां जागोन। कन्या राशि, रां रुफा आरजिनानै लानायाव जाफुंगोन। नखरारि थासारिया मोजां जागोन। बिमा बिफाजों मोजां सम बारहोनो हागोन। तुला राशि, बेसेन गोसा मुवा बेसाद आखायाव फैगोन। गावनि हास्थायनाय लुबैनाया जाफुंगोन। साना गोजोनै बारलांगोन। वृश्चिक राशि, गोसो थोलायनायाव हेंथा फैनो हागौ। जेंना नुजाथिगोन। दुखु दाहाजों सम बारहोनांगोन। धनु राशि, गावनि गाज्रि हुदाखौ नागारनो हागोन। गावनि आंगोजों मोजां सम बारहोनो हागोन। फुजा फाथाल होयोब्ला गाहाम। मकर राशि, बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। थांखियाव दावगानो हागोन। गिदिर सुबुंफोरनि बोसोनखौ लानानै दावगानो हागोन। कुम्भ राशि, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। गोसोआव गोजोन मोनगोन। मोजां सान। मीन राशि, दाय मावनानै हमजानो गिगोन। गोसोखौ उसुखुथु थाथिर हायै मोनगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।